जाखोआ दुर्गा फुजायावलाय आङो सोरजों बेरायबावनो आंनाथ'लै गोसो थोनायबो गैखाया दाख्लैयो फेसबुकआव हाय सना हाय डार्लिं होननायफोरखौ आङो रिप्ले खालामबानो जागौमोन बिसोरनो दुर्गा फुजाया बेरायनो मोनगोन खोमा दालाय आंलाय सोरखौ मोनबावगोन जाखो मालाय मम्फा थफिफोरा मालाय गावबा गाव गोसो थोनायजों बेरायगोन आंलाय सोरजों बेरायबावनो दे फेसबुकआव गोसो थोनाय गैया आंनो गोसो थोनाय नांगौ होननानैसो फट' पस्ट होनोसै नामा आङो आयौ बाला सोरनि फन फैखोहाय अ दुर्गा फुजानि अभार फैदो खोमा आंनाव सिनि बायदि गोदै हेलौ होननानै र' आङो दुर्गा फुजानि अभारथ' बोरैबाबा ना गोरानाबो बिदै दैनो हानाय हेलौ হেল্ল' সেইটো ক'ত লাগিছে ফোনটো ফোনটো মোৰ মোবাইলত লাগিছে আপোনাৰ ঘৰটো ক'ত আমার ঘরটো ইয়াত কি কয় এইটো দুর্গা পূজা হব না হই না এইটো দুর্গা পূজা হুয়া উসরতে ফোন নারেন তোমালে হারসা ফোনকে দানা হনছিলাম হেল্ল' हेल' কি नों बर'सो नामा आं बर'सो होमबा माथो नों हारसाखौनो रायलायनो रोङालै एसेबो जोंनियाव हारसा मानसि गैया मुस्लिम आरो बेंगलिल' दङ नालाय ओंखायनो आङो बर' रायलायनो रोङा आरोहाय होमबा मुस्लिम आरो बेंगलिफ्रा हारसा नङा नामा हो बिसोर हारसा नङा बै फारौ जाग्राखौसो हारसा होनो दा फारौ जाग्राया जों गामियाव न'खरसेबो गैया नालाय रोङा आरो रायलायनोबो आङो ओमफ्राय खबरफ्रा मोजां ना ओहो मोजां नङाहाय आंना मानोलै दुर्गा फुजायावनो मोजां नङा नामा नोंना होमबा दुर्गा फुजायाव मालाय बयबो फुरथिसो जायो दुर्गा फुजायाव गानलांनो दख'ना होआखै नामा नोंसा आइया ओहो आंना दख'ना दंखायो आंहा बायखाबाय आंनो खालि दुर्गा फुजाया बेरायनो बयफ्रेन्डसो गैया बेनि थाखायनो आंहा दुखु आरोहाय नंगौ नामा नोंनालाय अबेनि बाजिफोरालाय है आंनाबो गैयालै आंनाबो ब्रेकआप जाबायलै होमबा सानैजों जोंहा दुर्गा फुजायाव सानथामनि थाखाय बेरायगोन दे हेल' मा जाखो हेल' आयु फनखौनो दाननासो हरबाय गार्लफ्रेन्ड गैया होनना खिन्थानायखाय लाजिसोबायदां गावहा दाननासो हरबाय बेनाथ' गार्लफ्रेन्ड गैया होनदोंना आंखौनो बेरायनो लेंखागोन इयो आरो इयो आंनो दाहाय फन हरखागोन दै ओइ मम्फा थौ जा दखानाव थांनि दुर्गा फुजायाव लानानै बेरायनो बेग मोनसे बायनांगौहाय आङो आयु मालायासो बेग बायबावलायनोसै देहाय दे नोंनो बाय मालाय आंहासो गैया है दाम खमनिखौसो बायगोनहाय दाम गोसानिखौ बाया आङो फैसा गैया आंनाबो मालाय नोंहासो फैसा मोनबाय थायोहाय थौ थांनोबा ओंखारदो आंना गोबाव जागोन नङाबा एसे मोना जागोन ना थांनानै थाब फैगोन थौ साइकेलजों थांगोन थांला खोमाहाय आंना न'आव खामानि दंना जोंहा आइबो गैया रावबो गैया दे नों थांदो होनबा इखानि फान्थावस्रिखौ लेंलाङाख' फान्थावस्रिया थांगोन खोमा दे बिदिब्लालाय आं थांना फैनोसै नों थाथ' दे दे जागोन दे आयौ मालायफोरासो देलाय देलाय अबाव थांनो ओंखारदोहाय नै नों लिंनो होननाया फैखाबाय दा थांखादो सानैजोंनो ज'नो ओइ फान्थावस्रि थौ आंजों दखानाव थांनि आं हारसिं जादोहाय थौ आं नोंनो माबा सिंग्रा जाहोगोन थौ साइकेलजों थांगोन थाङा नोंसोरदो आंनो थांफानो समायाहाय मालाय नोंसोरो साइज स्टार नोंसोरा गोसथोनायबो दङ मालाय आं थाङाहाय आं लाजियो आयु लाजिबावलायलायो इमान गुफुर जानानैनो जों बायदि जाबाथ' मा बुंगौमोन नायो थाङाहाय आङो होमबाबो नोंसोरो समाया आङो जोंजों
आंजों थाफानो लाजियोबा होमबालाय नोङो सोरजों थांफागोन दे दुर्गा फुजायाव? आं दुर्गा फुजाखौनो जाया ओंखायनो आं दख'नाबो बायाखै। आं दुर्गा फुजायावनो थांखायानोबा। दे होमबालाय फान्थावस्रि थाङाबालाय आं थांनोसै। थां आरो। ओइ मम्फा नोंहा दख'ना बायबाय नामा? ओंहाय फान्थावस्रि बायनायालाय बायबायमोन होमबाबो दाम खमनिथारहाय आंना। बेखायनो लाजियोहाय आं। मालाय दाम खमनिबो मोनबावलायबायसो। आंहा दा 10 थाखानि देलायग्राखौनो मोनबावा। ओइ फान्थावस्रि नों थगायोहाय। दख'ना बायाखै दुर्गा फुजायाव थाङा होन्दोंना नोङो? नोङो मालाबानो दुर्गा फुजायावसो मोनहैगोन नोङो। नोंसोरलाय माथो आंखौ फोथायखायासै। आंखौ नायनोनो हाखाया रावबो नायनोनो हाखाया। नोंसोरबो मोजां मोना रावबो मोजां मोना आंखौ। आं थांनोसै दै ओरैनोसो फैदोंमोनहाय आङो। दे आंबो थोरसि लथा सुनोसै। आंखौबा दुगि फागि देखायसोयो बे मम्फाया। गावनाल' बयफ्रेन्ड दं बायदि। नोंनिख्रुइ